এখন বিশ্ববিদ্যালয়ৰ যাৰ নেতৃত্বত চলিছে সমগ্ৰ 33খন মুঠ 33খন মহাবিদ্যালয়ত কেলেংকাৰী বড়োলেণ্ড বিশ্ববিদ্যালয়ত কেলেংকাৰী হোৱাৰ অভিযোগ উত্থাপিত হৈছে বড়োলেণ্ড বিশ্ববিদ্যালয়ৰ উপাচাৰ্য BL আহুজালৈ জাননী জাৰি BTRৰ 33খন মহাবিদ্যালয়ৰ অধ্যক্ষলৈও জাননী জাৰি কৰা হৈছে BTRৰ শিক্ষা বিভাগৰ প্ৰিন্সিপাল সেক্ৰেটাৰী এডিশনেল एडुकेशन डिपार्टमेंट बड़ोलेण्ड टेरिटरियल काउंसिल तो हेलो लोगोफोर फैलायबाय आरोना मोनसे भिडिअखौ लानानै नोंथांमोननि गेजेराव जों नुगासिनो आरोना जोंनि बड'लेण्ड इउनिभारसिटिनि सायाव मोनसे केलेंकारि जादों होननानै निउस मिडियाफ्राव सोलिगासिनो जों नुगासिनो दं दिनैनि दिनाव बेफोरबायदि जाथाया मानो जानो मोनखो UPPL सरकार फैनाय लोगो लोगोनो बेबायदि ना जाख्ल'नाय गैयै सरकारखौ दिनैनि दिनाव लाबोदोंमोन आरो बेखौ दिनै जों जानायखौ नुनो मोनबाय जाख्ल'नाय गैयै सरकाराव दिनै गेदेर जाख्ल'नाय बेबायदि जाथाया जाफेराखैमोन दिनै जाबाय बे बाथ्राखौ दिनै गोबां मानसिफोरा बुंदों आरोना थ' बे नंगौबो साननो थाङोब्ला जामारबायबो ना जि जाख्ल'नायफोरा जानो नाङामोन दिनैनि दिनाव बेयो जानानै फैबाय आरोना बेजों लोगोसे बे निउसफोरखौ दिनै जों मानि थाखाय नुनो मोनखो बेखौ जों साननांगौ आरोना दिनैनि बे समावहाय जाय सरकारा दिनै सोलिगासिनो दं बे सरकारा मालाबाबो गावनि कारापसनखौ दिन्थिनानै लाया आरोना गावनि जाख्ल'नायखौ जायखौनोखि जों मिथिनायाव आरोना रावबो सरकारा दिन्थिनानै लाया दिनै UPPL सरकारनि समाव दिनै UPPLआबो बेफोरखौ खालामनो होननानै खालामाखै बा बिसोरो जाख्ल'नाय गैयै सरकारखौ दैदेननो होननानैसो सानदोंमोन नाथाय दिनैनि दिनाव मा नुनो मोनखो बिसोरनि दैदेननायावनो दिनै जाख्ल'नाया जाबाय बेखौ जों दिनै नुनो मोनबाय आरो प्रुफ जाबाय बियो आरोना थ' जों नुलांबाय थागोन साबेसेया एरेस्ट जागोन साबेसेया हमजालांगोन आरोना बिनि गेजेरावनो दिनै जाय सरकारा दैदेनदों बिनि समाव जादों नालाय बे सरकारा दिनै सोंखारि जानो गोनां आरो निउस मिडियाफ्रा बिसोरनि सायावनो सोंथि खालामनांगौ माथो होनबा जाया दैदेनदों सरकार बिसोरनि सायावनो सोंथि खालामनो नांगौ दिनै गुबुन हारिनि मिडियाफ्रा बे बाथ्राखौ मानो एसेबां दामदों बै निउसाव जों हमनो हानांगोन आरोना बेयावनो जोंनि BTCआव BTRआव सोरबादि मानसिया हाबनानै दिनैनि समाव राज खालामनो नागिरदों दिनै UPPLखौ गाज्रि होननानै दिन्थिनानै ना सोरबा मोनसे हानजाया बेयाव हाबनानै राज खालामनो नागिरदों नामा जों बेखौ साननांगोन आरोना नंगौ दिनै BJPआ नाजागासिनो दे बे खामानिखौ मावनो दिनै UPPLनि सरकारनि समाव जाख्ल'नायखौ दिनै दिन्थिनानै होजेनबाय ना गुबुन हारिनि निउसफोराव दिनै UPPLजों BJPजों लोगोसे दङ दिनै बिसोरो एलायेन्सआव दङ आरोना दिनै बुंनो थाङोब्ला BJP आरो UPPL मोननै सरकारा दिनै जाख्ल'दों होननानैसो बुंनो हानांगौमोन नाथाय दिनैनि बे समाव जों नुदों UPPL सरकारा जाख्ल'दों होननानै थोंजों जोंनि BTRआव आरोना बे रादाबखौ गुबुन हारिनि एसामिस रादाबफोराव फोसावगासिनो दं आरो जोंनि बर' रादाबफ्रावबो जों नुनो मोनखादों दिनै बियो बेसे मा जानानै दंमारो जाख्ल'दोंबाथ' जाख्ल'दों आरोना जायहा सरकार सालायदों बिथांमोननिनो बे गोरोन्थि होननानै रायजो राजाफ्रा हमखागोनखा ना नोंथांमोना मा सानो बे जाख्ल'नायनि फारसे बे रादाबफोरखौ फोसावनायनि फारसे आरोना नाथाय ओरैनोब्ला जानला मोनला रादाबफोरखौ फोसावायानो आरोना जों नुनाय मोना दिनै आंनि नोजोराव बा साननायाव दिनै UPPLआनो जा BPFआनो जा BJPआ जोख्लायनानै गावसोर राज खालामनो नाजादों आरोना जोंनि BTRआवहा दिनै UPPLबो BPFबो गाज्रि होननानै बिसोरो दिन्थिनानै जोंनि बे BTRआव BTCआव बिसोरो गावसोर जों मोजां सालायगोन बेखौ दिन्थिनानै बिसोरो हाबनो नागिरदों बा रायजो राजानि जोंनि बर' रायजो राजानि सापर्टखौ बिसोरो लानो नागिरदों जोंनि बर' मानसिखौनो गावसोरनि हान्जायाव लांनानै दिनै ना जोंनि जायगायाव जिहेथु गुबुनफोरा ST मानसि नङाब्लानो केन्डिडेट गसंनो हाया जायफोराव ST रिजार्भ बेफोरबायदि जायगायाव दिनै बिसोरो जोंनि ST मानसिखौनो लांनानै गावसोर राज खालामनो थाखाय ना केन्डिडेट गसंगोन आरो बिसोरो राजखौ लाथारगोन जोंनि मानसिफ्राबो बुजिनांगौ आरोना बेफोरखौ जे जों थाङोब्ला जोंखौ लाफानानै बिसोरो माबायदि राज खालामगोन जिहेथु नोङो बिसोरनि पार्टियाव थांनानै खामानि मावनाय लोगो लोगोनो नों बिसोरनि बिथोन बादिसो मावखानांगोनखा ना बिसोरनि बिथोन बादि मावखानांगोनखा बेखौ जों साननो रोंनांगोन आरोना नाथाय बेजों थांबासो मुलाम्फा ना बिसोरजों थायोब्लासो जों राज खालामनो हागोन जायफ्रा लुगैनाय दङ बिसोरबादि मानसियासो दिनै बिसोरजों थांगोन आरोना हारिनि थाखाय मोजां खामानि मावनो हाया नाथाय बिसोरो
मानो होनबा बिसोर गुबुननि सिङाव थानानैसो मावगोन जोंनि बर'नि गोहोआव थानानै मावा बिसोरो आरोना बे बाथ्राखौ जों दिनै साननांगोन दे थ' आं भिडिअखौ गोलाव खालामनो सानाखै लोगोफोर एसेयावनो फोजोब्बाय आरोना बाय